हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। गिबियाव दङ टिउसन लाग्रा फोरोंगिरिया गाज्रि खामानि। सासे न'आव टिउसन लाग्रा फोरोंगिरिया 9 थाखोआव फरायनाय सासे हिनजावसाखौ न'आव टिउसन लानो थांनायाव गाज्रि हाबा मावो। उनाव हिनजावसाया न'आव फैना खिन्थाबाया माने बिमाया सोंदोंमोन मानो टिउसनाव थाङा नों दिनै बेबायदि समावनो खिन्थायो ओरै खालामदों होननानै। तो बेबायदिनो बिमाया बेखौ मिथिनानै एफआईआर होयो। 7 डेजल' जाबायमोन टिउसन लानाया। आरो बे जाथाया जादों सिमलिगुरि जिल्लानि टेङापुखुरि धामधुलिक जायगायाव। आरो बे फोरोंगिरिनि मुङा राकुल बरुवा, गकुल बरुवा। फोरोंगिरिनि मुङा गकुल बरुवामोन। नैथियाव दङ बिबौनि गारिजों सेबजाना सासे फिसौजोनि जिउ खहा जादों। लखिमपुरनि कर'ना बारियाव बिबौआ माल माथा थानाय गारिखौ बेक खालामनाय समाव फिसौजोआ खारना होयो। उनथिंजाय माने बिबौनि गारिखौ नुनानै खारलाङो फिसौजोआ आरो बिबौआ नुस्लाबियाव गथ'आ सेबजाना जिउ खहा जायो। गथ'आ 8 बोसोर बैसोनिमोन। मुङा सादिया बेगम। बेनो दं 74थि उदांस्रि साननि थाखाय कामरुपनि एसपि परथा सराथि महन्तआ दोंसे खन्थाइ लिरदों। भारतारि आर्मि बिर जोहोलावफोरनि थाखाय खन्थाइनि मुङा इकुरि जीवन। आरो हिन्दीआव राव सोलायदों आरो आवरायदों आसामनि बलिउड एक्टर उर्मिला महन्तनो। आरो बे हिन्दीआव सोलायनाय जाबाय 20 तबुत में खेत 20 बहर। ब्रैथियाव दङ सन्जय दत्त आलिया भट्ट बिथांमोननि सदक्तु फिल्मनि ट्रेलारखौ इउटुबाव हगारदोंमोन, बयबो मिथिखागौ बेखौ। आरो बयनिख्रुइबो बांसिन डिसलाइक मोनदों बे ट्रेलारा। फिल्म नङा दे, ट्रेलारसो। सन्जय दत्त आरो आलिया भट्ट दं बेवहाय। सदक्तु फिल्म ट्रेलार 7 मिलियन नामा मोनदों डिसलाइकखौनो। लाइकखौथ' 1 मिलियनखौनो मोनाखै लाइकखौ, खिन्थु डिसलाइकआ 7 मिलियन नामा थांदों। बेखौ नोंथांमोना इउटुबार सार्च खालाम, फक्स स्टार हिन्दी होननाय इउटुब चेनेलाव मोनगोन। नोंथांमोना बेखौ नायनो गोसोबोला। बाथियाव दङ जुबिन गार्ग मैया सिनाय मोनै दुथांफोरा हर गेजेराव गुवाहाटी गणेशगुरिनि गणेश मन्दिर खाथियाव जुबिन गार्गखौ गाग्लोबनो नागिरो। गाज्रि राव बाहायो आरो हुमखि होयोनो। आरो दुथांफोरनि आखायाव जौ बथल बा बियार बथलबो दंमोन। आरो दुथांफोरनि गारि नाम्बारा AS01BY 0675 आरो बे कारआ हिर' राजबंशीनिनो। बिथांमोना मिथिनाय बादिब्ला 6 जन दंमोननो बेवहाय पार्टियाव। बिसिनि दुथांफोरनि ग्रुपआ 6 जन मोननो। उनाव जुबिना केस होयो आरो बिथांमोनखौ हमनो हायो। नैबेनो हिरकनो बिथाङा गारिनि मालिकआ ओरैनोमोन। दथियाव दङ चिरां पुलिसा बरपेटा जिल्लायाव नागिरनानै सासे मबाइल सिखाव हमना मोनदों। सिखावखौ हाउलिनि थागिबि आमजाद आलीनो 22 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। थांनाय 27 जुनाव बिजनी बारमुडा मबाइल सेन्टारनिफ्राय गं 48 मबाइल हेन्डसेट आरो नोगोद 10,000 रां खावना लांदोंमोन बे हमजानाय सिखावा। 7थियाव दङ एन सिरिज प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि गोदान एलबाम मिउजिक भिडिअ नों आंनि इउ आर माइन खौ दिनै हगारनो गोनांमोन, माने बेखेवनो गोनांमोन, माने इउटुबाव हगारनो गोनांमोन। एन सिरिजजों दिहुनजानाय बर'नि गोदान एलबाम नों आंनियाव दोंसे रमान्टिक लाइफ स्ट'रिनो मिउजिकेल शर्ट फिल्मखौ माने दिनै हगारनो गोनां। बे एलबामाव गाहाय फावखुंगुर महरै निसि बर' आरो फावखुंग्रि महरै मिथिंगा नार्जारि आरो हेफाजाब फाव खालामगिरिनि महरै सनालि दंनो। निजोरा मधुस्मिता बिथांमोनखौ नुनो मोनगोननो। आरो मख'नो गोनांदि बे एन सिरिज प्रडाक्शनाव दिहुनजानाय नों आंनि एलबामखौ एन सिरिज प्रडाक्शनाव नुनो मोनगोन होनना बुंदों इउटुबाव। आरो बेयाव डिरेक्टराव दङ कार्ल मार्क्स दैमारि, प्रडिउसार अनिसा दैमारि। 8थियाव दङ थांनाय बिलिफांनि 9 रिंगा 35 मिनिट बाजिसो समावहाय पाटगाव आउटपस्टनि सिङाव थानाय जाथायनो 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफनि सासे सुपार एक्सनार मुङा मदाराम बसुमतारी, गामिया उदालबारि पाटगावनो। आरो बिथांनि गामिनि बिथाङा माने बे मदाराम ब्रह्मआ माने मदाराम बसुमतारीया इउपिपिएल सापर्टारखौ मानिबा नांगौ बायदि न'आव थांना दोखो बुनानै गालांदोंनो। मख'नो गोनांदि सिगांनिफ्राय पाटगाव ओनसोलाव सोमजिबाय थानाय मोनफ्रोमबो जाथायानो बिनि दैदेननायाव मोननो। आरो दिनै बिथाङा सासे लाइमोन सेंग्राखौ जेबो दाय गैयागारा बुना गालाङो। आरो बिथाङा गावनो गावनि खुगाजों बुंलांदोंनो बिथाङा गाव जौ बारा फेयाब्ला सुथारना गालांगौमोन होनना। थारैनो बेबायदि थासारिखौ अरायबो फोथांना लाखिनो मोजां मोनो। बेबायदिनो आरो बिथांनि खामानि मावनायनि लिस्टनो मैथाबारियाव इउपिपिएल केन्डिडेट एटेक, पाटगाव दखरा मावख' अन्थाइ आरो बथल खुबैनाय आरो बेबायदि दिननि थाखाय 3 जाबायनो बिथांनो। थ' नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो नोंथांमोनाबो। जादों आरो बुस्थुआ माने आं टाउननिफ्राय फैबाय, एकदम खामानि दंमोन आंहा टाउनाव।
टाउननिफ्राय फैनानै आं बिदिनो 7:30 सफैदों आरो 7:30 फैनानै आङो एकदम मेंनानै ओंखाम जानानै आङो उन्दुबाय दिनै टिभि जेबो नायाखै आरो डाइरेक्ट उन्दुबाय मेंदों होननानै आरो ओमफ्राय आं उन्दुखांनायनि उनावहाय आइया थोरसि लथा सुबाय थोरसि लथा सुनायावहाय फन हरबाय सासे मानसिया दाना फन हरनानै बियो एकदम दावराव रायलायबाय आरो गाज्रि बुंबाय माबाय दाना आं सानबाय आंथ' उन्दुखाबायमोन नालाय सोरजों गोरा रायलायखो सानबाय आरो दाना आइया आंखौ जेनेबा र' आं रायलायग्रोनि होनना बुंबाय आरो दाना सोर हरदों होनना बुंबाय नालाय मदाराम होनना बुंबाय आरो मिथिबाय मदाराम होनना बुंबाय हरलाय आं रायलायनि होननानै बुंबाय आरो जेनेबा बे आइखौ बिराद गाज्रि बुंबाय नालाय नामबो मख'दों जेनेबा बिराद गाज्रि होननानै बुंहरदों आंथ' सैज' हायासै दाना आं फनखौ सिख'नानै आं रायलायनाय जाबाय आरो दाना आंथ' रायलायबाय ओमफ्राय दाना बे आंखौ बुंहरबाय आरो हाथरखि नों बेसेबां मानसि गिदिर जाखो खय लाखनि मानसि जाखो होनना बुंहरबाय आरो आंखौ मानो मोना बेरायो मायो होनना बुंबाय माला मोनायाव बेरायफेरखो मा प्रुफ दं होननानै बुंबाय आङो सिरिबो थायो माने पइन्टआनो गैखाया नालाय सिरि थायो आरो बिदि बुंबा ओमफ्राय बिदिनो बुंबाय जानला मोनलासो आरो जेबो मोनसेबो मा होनोमोनलाय पइन्टजों नंखाया ओमफ्राय आंखौ हेबहरबाय माबाय नों दादागिरि जाबाय माबाय होनना बुंहरबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसिनि एबसुनि मानसिया लेंहर होनना बुंबाय आरो जेनेबा आइया आं माने एबसुनि मानसिखौ लेंहरनाय नोंजों पार्सनेल जादों बेयाव माने एबसु मा पार्टि मा थांखो होनना बुंहरबाय आरो आङो दाना बियो आं नोंखौ फंबाय बे जौनो लै माइलि होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय बुरबक जाम्बा माबा होनो गाज्रि हरदों आरो ना ओमफ्राय जोंनि आइखौबो गाज्रि बुंहरदों मादों आरो जेन'बा ओमफ्राय जोंनाव दहाय जोंनि न' खाथियाव सानै मानसि फैदोंमोन आरो बे मानसिया गावसोरनो साहरदारखा जेन'बा बिसिनाव फैनानै जोंनावसो हाबफैदों बेखौ जोंनाव हिनजावफोरसो बेबो बे न' खाथियाव फैदोंमोन ओमफ्राय दाना जोंनाव फैनायखौ दाय मिथिबाय मानो मोना बेरायो माय होनना बुंबाय हिनजाव मानसि ओमफ्राय होमबा मा मानसि थांलाय फैलाय खालामनो मोनला नामा बेखौ रागा जोंनानै एकदमबारे फन हरदों आरो हेबहरदों लोंनानैसो फैदों मानसियाव जौ फैनायसो दोखो जौ फैनाय मानसिया ओमफ्राय दाना फैनानै बियो फनखौ दोनबाय आरो आंथ' दानबाय फनखौ रायलायनानै लाब गैया होननानै दानबाय आरो जेन'बा पलिटिक्सखौ लानानै बिदि खालामनो हालिया दा जेन'बा पलिटिक्सखौ नोंबो गेले मालायखौबो गेलेहो सुबिदा हो आरो जेन'बा जों गामिनिनो मानसि जेन'बा थांलाय फैलाय मोनसे लामाजोंनो खालामो जोङो जेन'बा नोंबो नों आंथ' रायलायखायो बयजोंबो गावसिनि मानसियावबो आंखौ सासेबो जेन'बा गासिबो लोगोजोबखा आंनो गासिबो लोगोजोबखा आरो दाथ' जेन'बा गावसिनि मानसियानो दहाय बुनायखौ नुलांदोंना गावसोरबो स्टेटमेन्ट होफागोन होनना बुंदों आरो आंखौ नोंखौ फैनानै दोखो बुहैदों आरो ना औ जेन'बा बेनि उनावहाय आंथ' फन दानबाय रायलायना लाब गैया बाबायाबो दोनदो बेबायदि मानसिजों रायलायो नामा जाम्बाजों जाम्बा जाफानो हाया दोन सिरिथा होनना बुंबाय आरो बिदि ओमफ्राय फनखौ दानबाय आंबो थादोंसै होननानै दाना दसे उनावहाय बाइक गाबनाय खोनाबाय आंथ' सिलायावनो दंखायोमोन नालाय बाइक गाबनाय खोनाबाय नालाय फैबाय आरो बाइकजों फैनानै आङो गेटखौ खुलिनानै होबाय गेट खुलिनानै लोगो हाथरखि नों बेसेबां लाखनि मानसि जाखो मा मानसि नोंलाय माबा माबि बुंबाय आरो नोंसोर एबसु मानसिया लेंहर होनना बुंबाय आरो मा ओरै नों मा बुंखो आं बिराद बुरि आरो ना नों जेन'बा बोरै जाखो मानो पलिटिक्स लांखो मा लांखो एबसुखौ मानो नांगौ नोंनोलाय एबसु नोंजाजोंसो जादों पार्सनेलसो नोंजाजों रायलायगोनथ' होननानै आं सिगाङाव लेंबाय दाना बेयाव नारा जानानै बे आंखौ नाख्लायग्रोबाय आरो ना नाख्लायनानै आंथ' गोलैबाय आंथ' गामसासो गानदों लांथिया मोनो दाना आंथ' प्रिपेरेसन गैयामोन लामानि बेराखौ बुखुनानै आंखौ बुबाय आरो ना नै आं खिथानि आं आनप्रिपेयारमोन बेयाव बुदों आरो नै खाखानाय ना खाफालाव बुदों दागा आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों आरो ना बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों गाव जौ फेयाबा आंखौ बे बुथारथायगौमोन जाहैदों मिथिबाय गाव दा एसे जौ लोंनायखाय एसे उइकनो मानसिया मिथिबाय ओमफ्राय आइया खारनानै फैबाय दाना आइया खारनानै फैबाय हमथा फैबाय माबाय आइखौ नाख्रांबाय आइनाबो आथिङाव दोलादों ओमफ्राय बिनि उनाव गावनो बोरै जाखो लाजि सिनखो ना माखो खारलांफिनबाय जेन'बा गाव सैथोबा मानो थायाखै बे बेजों लोगो दंफायो नामा? बिमाखौ हिनजावखौथ' बे बुनो राइट गैयामोन बे जोंनि आइखौ दांनो राइट गैयामोन जोंनि न'आव फैनानै बिदि जेन'बा आक्रमन खालामनो बेहा मोन्थाय गैया आरो न'आव फैनानै एटाक खालामदों बे आंखौ ओमफ्राय बेजों लोगो दंफायोमोन नामा? बेजों बिनि उनावहाय माखासे लोगोफोर फैदों उनावसो बै माने हारसिंसो साथाम फैदों आरो खिबा जानाय जेन'बा बेजों फैफानाय मानसिया मोनथियाबो जानो हागौ मा जादों मोनथियाबो जानो हागौ जेन'बा बे खिथाखैबो जानो हागौ नालाय बिसोर लोगोफ्रा आंजों मोजां रायलायफैदों बिसोर आंजोंबो लोगोखा बिसोर आंजों पार्सनेल गैया बिसोर आंजोंबो लोगोखा ओमफ्राय बिसोर मोजां रायलायखायोखा आरो उनावहाय गामिनि मानसि माखासेफोर फैदों बिसोरबो नुदों आरो बिसोर आंखौ सापर्ट खालामदों आंनि जानानै रायलायलांदों आरो ओमफ्राय होनबाथ' बे बुनाया गाव हारसिंसो बुदों जाहैबाय हारसिंसो बुदों पार्सनेलि रावबो नङा मदराम हारसिङै दे केमेरा आखायाव नै एसे देलाय नों एसे ओरै बोलथो आरो बे फन हरनानै दम हरनाया ना मा होनोमोनलाय खेबनै खेबथाम जाबाय आरो ना ओमफ्राय जों जेबो माबा खालामफेरा आरो बिदिनो फन हरो मायो ओमफ्राय दिनै जेन'बा दिनैबो जों सिरि थादोंमोन गावसो फैदों आरो ना